बर' हारिनि गेजेराव फिन डिभाइड आसाम 50-50 होसिख्रावनाय। बर' हारिनि गेजेराव थामथि गोरोबथा जानायनि उनावनो फिन बड'लेण्ड सोमावसारनाया जागायफिनबाय। थारैनो बिटिआर गोरोबथाजों बर' हारिया गोजोननाय गैया नामा? बनसुनि दैदेननायाव फिन बड'लेण्ड सोमावसारनाया जागायफिनबाय। दिनै उदालगुरि जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि दैदेननायाव बर' हारिनि गोजामसिन बड'लेण्ड दाबिखौ फिन जागायबाय। बे हाबाफारिखौ उदालगुरि जिल्लानि माहारियारि फरायसा आफादनि मावखुलिनिफ्राय जागायनानै उदालगुरि जिल्ला बेंगिरि मावख'सिम हानजा सुरनानै गांसे गोसोखां बिलाइ गथायो। जोंनि उदालगुरि जिल्ला बनसुनि हाबाफारि लानायाव दिनै जोंनि भारतनि संबिजिरनि सिङाव थानाय आर्टिकेल 2(3) आरो 4 आव जिथु लिरनाय दङ जे मोनसे सेपारेट स्टेट गठन खालामनायनि बे हिसाबै जों गावनि मोनथायखौ मोननो थाखाय 2 घन्टा धरना होनानै DCनि थ्रु टु दा प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया एन्ड टु दा होम मिनिस्टार अफ इन्डिया प्रेसिडेन्ट अफ इन्डिया जों माने मेम'रेन्डाम गथायदों जे जोंनि दाबिखौ जोबोद थाब समनि गेजेरावनो मानिना लानांगौ। आंनि जोंनि डिमान्डआ जाहैबाय आलादा रायजो बड'लेण्ड रायजो जिथु जोंनि गोलाव समनि दाबि बेखौ बे हिसाबै जों बड'लेण्डखौबो जोंनो होगोन होननानै जों आसा खालामो। बे हिसाबै जों फैनो थाखाय मेम'रेन्डाम गथायनाय जाबाय। आरो थांनाय समफोराव सेन्ट्रेलनि मिनिस्टारफोराबो जोंनि बेबायदि माने सेपारेट स्टेटनि डिमान्ड खालामनाय दङ भारत हादराव बेफोरखौ गठन खालामनाय जागोन बेखौ माने खोथा होदों। बै हिसाबै जोंनि बड'लेण्डआबो जाथारनांगौ जों दाबि खालामनाय जाबाय। नोंथांमोना मा फोरमायनो सानो जेब्लायबो माने बड'लेण्ड दाबिनायखौ सरकारा खोनासङोब्ला नोंथांमोना बिदि मा फोरमायहरनो सानो? सरकारा खोनासङोब्ला जों माने सावरायनो लिङोब्ला जों बाथाय आरो लिंनो थाखाय जों डिमान्ड खालामो सावरायनो लिङोब्ला जों जेब्ला जों बड'लेण्ड आलादा रायजोआ बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जोंनो जागोन होननानै खोथा होआ अब्लासिम जों मानिनो हाया आरो जेब्लासिम